Angan ma. Sisa kedua tenang le. Cini yang mau tu macam gara. Mana aku buat siapa yang silap dumba? Kurus tak boleh le. Ini tak ya? Wah, hinjau ni kamani rihe ma balai ni dengdu nopo. Wah, hinjau ni kamani. Mata. Punglai ni dengdu. Baik ni, mau itu muda. Ini kok. दानिनिफ्राय मोजां लिरनो होनायाव लिरबानो जायो नांलाय खमलाय ओमफ्राय हांगारखौबो हुगाराखै हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आंबो इसोरनि अननायाव दासान्दि मोजाङैनो दं ओमफ्राय दिनैथ' लोखि फुजा लोगोफोर ओमफ्राय लोखि फुजानि बेसेबांबा खामानि ओमफ्राय खामानिया जेबो नङा खालि न' लिरनाय आरो ओमफ्राय न' लिरबाबो जोंहानि न'आथ' जोबोर गोबां लोगोफोर रुम 4 ओमफ्राय ना बेयाव रुम 3 खौनो होनजायो ओमफ्राय आरो माइनाव दोननाय रुम से दङ ओमफ्राय हा माखाखौ लिरनांगोन नालाय एसे उसुबिदा जायो आरो आंहा खस्थ' जायो मानो होनोब्ला उन्दैनिफ्रायनो मावना दांनानै जाबोनाय सिख्ला नङामोन ओंखायनो दा हाबा जानानै एसे खामानि गोसाबाथाय एसे खस्थ' मोननो नागिरो आरो ओमफ्राय आङो गुस रागा जोंखोमाबाय दं ओमफ्राय सोरखौ मा होननो जेनेबा निजिनि हासबेन्डखौसो रायनो हागोन ना ओमफ्राय ना बुजिनानैबो बुजियैबादि न' सिङाव मबाइल नायनानै दंगासिनो दं दहायनिफ्रायनो ओमफ्राय फुंनि खाजा जाखांबाय खानसि खुरै सुखांबाय दा आरो जि जोम ओरैहाय सुखांबाय ओमफ्राय आरो दा खामानि जालायबाय आरो न' लिरनायनि ओमफ्राय न'खौथ' लिरनांगोन फुजानि दिन नालाय ओमफ्राय गांगा थफाया ओरैबादि गाज्रि होननांसिगोन आङो माने मबाइलखौनो नायनायानो नायनाय आरो माने फुङाव उथिबानो खि मबाइल लाखाबाय आखायाव ओमफ्राय मबाइलजोंनो थाबाय थासिगोन माने आं हाजार नोंथांमोननि सिगाङाव दिन्थि अब्लाबो लाजिनाय भाबानो फैया आरोना ओमफ्राय बेफोरबादि मबाइल मा एसे दावरावदोलाय मा बाथ्रा खामानि गैया नामा दिनैनिफ्राय मेगन सानाय नङा खामानिनि दिन दिनै मिथिबायना लोखि फुजा दिनै लोखि फुजा दानिनिफ्रायनो रायलायबाय थानायखौ खोनादोंना खोनायाखै दिनै लिरनाङा बाथौ ओरै लिरनाङा बाथौ ओरै फुजा होनाङा जल्दि न'आ लिरफै नङाबा बोरैबासो जागोन घटनाया नोंनिया दिनै गन आइ बाबायानो रायलायनानै नालेंखर थाइब्रै लायनो होलायलांबाय नालेंखर थाइब्रै लाना फैबायानो आङो बै न'खौ लिरनो ओमफ्राय आं हारसिं हास्लाबो नामा मिथिखानानैबो मिथियै बायदि सानफ्रोमबो आङो ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संखानानै आरो दा ओंखाम ओंख्रि संखाबाय आङो जानायलाले लोगोफोर इसुं खासे लोग्रा न' पाका खासे लोग्रा गासिखौबो लिरनानै थैनांबाय आरो आङो लाबनांगोनसो होनदों हिनजाव लाबावनो खासेखौनो फिसिनो हायाखै जों women खासेखौनो फिसिनो हायाखै 10 जन लाग्रा सानै लाग्रा इयो साला पाका खासे लोगोन इसुं खासे लोगोन आं नोंजों नांलायनो फैयाखै नोङो खामानिखौ मावनांगौ बेनो जथेस्थ' मिथिबायना थाङा दायो मगन दा मबाइल नायनो दा खैथा बाजिखो इखौ बुं नोङो खैथा बाजिखो बेलासि लोगोन थां फुजाया खैथायाव ओमफ्राय आंखौ हांखुर मांखुर खालामना दे दायो फुजाया खैथायाव हांखुर मांखुर खालायनाङा लोगोफोर मिसा खोथाखौ मा बुंनो आं मबाइल नायनानै थानानै बिराद मेगन सायो मिथिगोना मेगन सानाय सायोखौ आं मिथिया जिखुनुआनो जा नों रायलायनो नाङा जनानै मबाइल नायानो जा रायलायनाङा नोङो रायलायना आंहा खामानि दं नोंखौ आङो इमान मोजाङै बुंबाय न' लिरनांगौ होननानै ओमफ्राय नों मबाइलखौ नायना थाबाय थानोसै आं मानो न' लिरनांगौ आं मानो न' लिरनो हम आपको चूतिया नहीं बना रहे हैं आप चूतिया
बाखि बाथ्रा एख' गैया खालि हेबनायनि लामा नागिरबाय दङ निजिया इनिफ्राय नै मा मावबाय दं नै निजिनि न'खौ लिरनांगो ओमफ्राय निजिनि माबाखौसो मावबाय दं एक्सट्रा खामानिखौसो निजि न'खौ लिरागारा मानो साराय खिथु होनानै मालायखौ मानो बखिबाय दङ आंहा ओंखाम ओंख्रि संखांखाबाय आंहा न'ल' लिरनांगौ ओमफ्राय नोंखौ आं पाक्कानि न'खौ लिरनो होननानै खोथाबाय दं दहायनिफ्रायनो लिरनानैथ' स्रां स्रां मबाइल नायोना मा नायो खालामना थाबाय था जि खालामो नों थानायाव आं मानो पाक्कानि न' लिरनांगो नोंलाय माथो जाखो हिनजावालाय माथो जाखो हौवाया मानो हिनजावनि खामानिखौ मावनो गोनां माथो नों निजि होनबा मानो इखौ मावफ्लाना दंबा दं टाइम पासनो मावफ्लानाय सोलोंबाय होनहरगासिनो लेथ्रा नुदों माबा नुदों होननानै ओंखायनो जौखौदा आङो दिनैनि दिनावसो नों इखौ मोनबाय आं जिखि मावा आंनि खामानि सिरियालि कमप्लिट जालांखायो नोंखौ आं मोनसे खामानि थिननो मिथिबायना बेलेग खामानिखौ मावनांगौ बेलेग खामानि मावना दं ओमफ्राय मालाय मबाइल नायनानै उन्दुना थानायखौ बखिगासिनो मानो दिनैनि दिनाव मबाइल नायनांगौ अथक दिन सानफ्रोमबो नों मबाइलखौ नायो अथक दिन सानफ्रोमबो बेयावनो संगासिनो ओमफ्राय नों मानो दिनै हुख'खो होमबा आं हुख'नो नागिरदा हुख' नङा बाथ्राया एखे गासिबो जाबो गतिके नोङो तोबा थारा मूड खराब कर दिया नोंखौ आं जि हिनजावनि खामानिखौ माव हिनजावा मावबाय था हौवाखौ थिननायनि खोथा गैया हौवा हिनजावनि खामानि ओरैहाय माबालायनो रोंदो नङ हौवा हिनजावनि खामानि माथो बुंलायनो रोंदो नङा हिनजावनि खामानिखौ मावो हौवाया हौवानि खामानिखौ मावगोन न' लिरनाय थिननायनि खोथा गैया नों न'आव मानो दं नों न'आव मानो दंहाय मानो दं नोङो Kawal mata bentar dulu. Sirke mah bangsin mau pide. Sirke mah bangsin mau pide nih ya. Sirke mah bangsin mau pide. Ini. Burin dulu nggak Nung di sini kapan kamu nak karena mana kemana betul nggak? Negang nolo line nek negang kriyo mana lab demam mana hulai. Bulan dulu gitu nih pak. Bulan dulu yang negang kerja apa sih nak cing zakat na dong beri pak. Bulan ini lagi berapa lagi? Man ka sakti nyo. Man ka sakti nyo. Angan ma. Iya ma ba? Minayak sa panang na tab na. Paman ba dong? Tab nga. Saan siya maktibi dong na? Nili wari man litra kam na bin ba na? Minde haron sa tarudan eh. Yak. Hal tu ngai man lihat orang mana? Agen naik dan lara. Mana aku buat sih bayin silap dumba. Kau harus tahu dulu. Sersugan, ikut sersugan. Ikut sersugan. Nih. Sersugan ke? Sersugan ke? Agen nantang nana. Ikut sersugan. Don't touch me. Ikut sersugan. Nung suti arah malah ke disturb people di naik taruh. Tikang lini mati ni usah Dia song. Baik ni, mau di muda. Ini ke? Nomor ini demu zangli. Mina. Bukan kau. Gak macam apa juga. Minda semua. Ini papi ya. Sudah rumah tu Zulai dulu. sekelas sana. Sedang sekanda. Nuaro lilit. Lepas bayi kemana kan orang kau badung macam nak komen lain berat hendak badung lainnya. Sarang kesemua song badung nanti. Uang gua enggak. Nengai kebun
ओमफ्राय नों इखो दिनैसो दिनै फुजानि दिनाव होमबा फुजाबा नों मानो मिथिखानानै इखौ उबाय दं नोङो इखो मानो उबाय दङ इखो मानो उबाय दं नोङो मिना नोंगो आङो मिनिलायनो फैयाखै खामानिया मावनांगौ गावबा गाव खामानि मावनो नोंदि मालायखौ मिनिबाय दं नों निजिनि मोखांखौ नुगोना नुवाखै निजिनि मोखांखौ नायनाय खनसे होननाय निजिनि मोखांखौ नायनाय खनसे मिनिदो एकसो बानारं दानो सोर फोनलाग्रोनाय हो सोर फोनलाग्रोनाय ओमफ्राय मालायनि मोखांखौ जुदि इदि खालामनो ए भगबान नों होनो हागोन ओमफ्राय आंनिया बायबालाय मा जानांगौ नोंखौ फोननो होनना फैदों मा राग जोंदो आङो राग नों होनो हागोन नोंखौ न'आव लिरनो होनायल'सोखोनलाय माथो लिरा होनबाय थानाय जल्दि लिरै नों थाखानानैलाय मानोथो थिनबाय दे मालायखौ मानोथो थिनबाय दे एकसो बानांगोन दानो होमबा आं हारसिं मावनांगौ आरो बुंहरदोसो जल्दि लिरनायाबो बाथ्राया बोरै जादों गथ' जल्दि लिरै इमान बायदि फोनबावनांगौ नामा आरो नायबावदो फोनबावनांगौ नोंखौसो होगोन नै नोंखौसो होगोन दानो मोदोम गंसे खालामजोबगोन मिथिगौ हलि गेलेनो नामा हलि गेलेनो माथो होमबालाय दासो मिलायनो गंगाथप्पा दानिनिफ्राय मोजां लिरनो होनायाव लिरबानो जायो नांलाय खमलाय ओमफ्राय हांगारखौबो हुगाराखै ले मानो सुना होनो गोनां जाखो नोंहा गावबा गाव सुना लाहैयो आरो नोंहासो सुना लायाखै आंहा सुना लाखाबाय इमान गोबाव इखिनिखौ दाबो लिरखांला आंसो लिरखांग्रोबाय सं आंखौ साथुर आथुर जाबाय थानायालाय डाइलग मारिबाय थाग्रा ओरैनो मिसा मिसि आंना दहायनो जोबलांदो ओमफ्राय निजानो आंखौ डाइलग मारिबाय थानानै दाबो जोबला इमान डाइलग मारिनो हागोन मालायखौबा नों खैथा रुमदो नों खैथा लिरदो नोंना खैथा आंना रुम 4 रुम 5 मोनथामबाबो आंनिया हा मिथिबाय पाक्का ओइ हांगार हगारना हो नोंनि सिलद्रा फोनला लानानै हगारना हो जल्दि गाबार गाव हगारना लानो हाया मा गाव हगारनो सोर फोनला होदो नोंखौ सोर फोनला होनाय नों सोर फोनला होनाय न' लिरनो दोनदो न' लिरदो हगारनो होदो मोजाङै हगारना हो इनि बादै बाथ्रायानो एख' गैला फोलावनानै लाब गैला इखो गरमबा गरमानो अरखिसो खामबुं खोथैबाय जाना बिब्रासिगोन दे माबा सिसा खोथैबाय जानालै थिननायाव मदद मोजां हगारना हो निजाबा नै साफानो हगारना लाग्रोखादो बेबायदिनो मावजि बायदि थानांगौ जाखो माथो बेखौ माबा साजायबाय थागोन नामा हिनजावफोरनि बायदि साजायदोंलाय साजायनानैथ' हगारना लाथारलै नोङो हगारनो मोना नामा मोनाथ' आरो होमबाथाय